hwbai Asia खिन्थु बेफोर आंनि जिउमोन ना इनिखौ नै र' नैफोरो जुरियाबोनि गासैबो वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल लोगोफोर गोबाव सम जायोमोन दै बिदि माने आखाइजों हमनानै माने ब्लग बनायो आरो ना थ' लोगोफोर दायो जों नै ओंखारबाय बर होनो थाखाय फुरा रेडि आयै थांसै ना आइखौ नुया बहुत गोबाव जायोमोन जा रायजोफ्रा नै गैला बुरि जोब्बाय दां बुरियाखै र' इन्टारनेट बुरियाखैलै बुरिबा लाजि मोनो माने इखो कमेन्टआव बुरियाखै होनना बुंबानो जाबाय दे जा गाहाम होगोन नायखायो कमेन्टखौ नायखायो कमेन्टखौ ओमफ्राय नैखौ लाखाबाय फट नायो जि कागज ना बे गैयामोन जाया थ' होनसै जेखि जाया भारतनि मोनथाय हिसाबै ना भारतनि नोगोरारि हिसाबै जोंनिया जों गामियावनो जायो जोंनि माबाया फट होनाय सेन्टारा जों गामिनि माने नेक्स्ट जोंनिया टटलापाराया मोननै हा टटलापारा जोंनि 1 नम्बर ओइ बे दा जों फट होनो थाङो बे 2 नम्बर आरो ना 1-2 नं लोगोफोर दायो आं नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनो आरो ना आं बेखौ बनायदो दै लोगोफोर नै बे बुस्थुआनो जाबाय नैबे नैखौ सोर बुजि मोनदों नालाय लोगोफोर सोर मिथियाबा बुंनि आङो नैबे जाबाय द ग्रेट माउन्ट एभारेस्टनि ब्लुप्रिन्ट आरो ना माने माउन्ट एभारेस्टआ बेबायदि नुयो असलियाव थ' बेखौ आं माने गुगल मेपाव नायनानै पुरा हिसाब निकास खालामनानै आं माने खेला बनाय जादों आरो ना नैबे जाबाय नुब्स पिक नैबे जाबाय लर्डस पिक नैबे जाबाय एभारेस्ट मानसिफोरा निजा गाखोयो आरो ना नैबे जाबाय कुम्भ ग्लेसियार थ' निखौ निजा नायबा नोङो माबाखौ नुदों आरो ना एभारेस्ट पिकखौ थ' बेखौ आङो एरनाय बनायो जास्ट इन्टारेस्ट मानोना आं हाजोनि फारसे बिराद इन्टारेस्ट माने ट्रेकिंआव माने बिराद इन्टारेस्ट आरो ना आं जायखिजाया लाइफआव मोननै ट्रेकिं खालामबाय मोनसेया जाबाय फार्स्ट नाकाटि हिल सेकेन्डआ जाबाय जोंनिया बावखुंग्रि हाजो आं थार्ड खालामगोन थार्डखौ जेखि जाया मोनसे गिदिर थांगोन आरो हाजोआव नै जानिया नै फट होबाय ने दे माखो है बुना बुंनो मोनाखै फटखौ बुंनो मोनालै रायजोफोर थ' लोगोफोर नै दायो हैनोसै नै नैबे जोंनि सेन्टारा टटलापारा सेन्टार होबाय माखोलै होबायबा दे जोंनि सेन्टारा नै जा सफैबाय बिब'आ सफैबाय बेलेग देशनिफ्राय होनदो बेलेग रायजोनिफ्राय नै डान नै जोंनिया नै बसआ निजा बस दंखायो निजा गुमै लोगोफोर नै दायो होना फैबाय ना फटखौ बिब' दिनै जोंनाव फैदो जाबाय लोंबाय जानायखौ बारा देखायासै आरो ना hwbai Asia आसा खालामो गासै नोंथांमोना गाव गावनि बेसेन गोसा फटखौ गाव गावनि गोसोजों सायख'नाय माबानियाव होबाय होनना आसा खालामबाय आरो ना बेनोसै ना जोंनि हिउमेन राइट्स दोङो नालाय मा होनना बुंगोन भटिं राइट्स दोङो नालाय जोङो जोंनि गोसो होबाय आरो ना नोंनि गोसो थांसै नामा नों थांनिफ्राय थांनो ओंखारबाय थांसै बेयाव उनाव गुमै फैदो गुमैया बोरिया जना दङ आरो ना बिराद दुखु नांदों आरो ना बे मान्थआ बिराद गाज्रि जोंनि थाखाय नांगोन आंनि थाखायबो नांगोन नङा होमबा आंगोफोरानो गोमाबाय बेनिफ्राय लोगोसे आरो जोंनि जे जुबिन दा बिथाङा माने ओरैबायदि इसोरखौनो होनजायो बियो माने ओरैबायदि मोजां खामानि मावदो दा बेबायदि मानसिया जोंनि गेजेराव गैयाबा बिराद दुखु नाङो आरो ना गोबाङानो खायफा बुंनो नागिरो बर'फोरा जे एसामिस सिंगारखौ माने एसां फेभार होदो एसां माने माबा खालामदो खिन्थु बिथाङा जे जोंनि बर' हारियाव एसां फेभार एसां कन्ट्रिबिउसन होदो बेखौ माने सानना नायनांगौ आरो ना जों उन्दैनिफ्राय 2001-2-3 निफ्राय जों जेब्ला उन्दैमोन बे समनिफ्राय बर' सं बेसां खनबाय बेखौ माने एसे सानना नायनांगौ आरो ना आरो माने जाति धोरोमखौ बाद होनानै नोंथांमोना बिनि कन्ट्रिबिउसनखौ साननानै आरो बे फैसा लायामोन बियो माने मालायनि अबदानखौनो होयोमोन मालायनि माने गाव माबागोन फैसा खामायगोन खिन्थु सोरबा बेमार नायनाय सोरबा गैयिफोरखौ फरायहोनाय माने बहुत केटा बे खामानि मावोमोन जों बेफोरनि थाखायसो आरो बेथ' ओरैबायदि लेजेन्डारि सिंगारखा दे होनबा आंबो थांनोसै आरो दे माने ने स्टुडिय'निफ्राय बिदि जिया मागुरुनि स्टुडिय'आव माने साजायदों नाय बैथिं गिटार बैथिं नै सस्ता स्टुडिय' इउटुब प्ले बाटन बैथिं नै जिदु आं बे जिदुआलाय आं सिगाङाव मोसायोमोन लानानै मोसायोमोन बे खिन्थु बेफोर आंनि जिउमोन ना इनिखौ र' देखायगासिनो र' नैफोरो जुरियाबोनि गासैबो
आरो माबा आरो खाथिफोराव नै निफोर आंनि स्टुडिअनिया गासैबो आब'नि खोमसि जाबाय दै गासैबो आब'नि मोननाय गोजा नै निफोरा गोरबोनि स्टुडिअनो आब'नि आंनि गासैबो ने खिन्थु आंनि मोनसे प्राइस गैया बेयाव आंनि प्राइसआ अनलि इउटुब प्ले बटन ल' आंनिया बर'नि गोजा गासैबो दिस इज मी नैबे आंनि नैबे नै इउटुब प्ले बटन नोंथांमोननि प्राइस बि इउटुब प्ले बटन फायसिगोनलै आं एप्लाइ खालामदों दाबो दाबो राखै मानो आंनो 1 लाख बारबाय साबसक्राइबार व्हाट इज जाम्बी मैन सॉरी जाम्बी वुमेन क्या यूट्यूबर बनेगा रे तू नेक्स्ट वीडियो बितानि प्ले बटन एप्लाइ फैनायनि भिडिअ नुसिगोन आं एप्लाइ खालामना होसिगोन ना लोगोफोर बेखेनानैसिमोन दिनैनि भिडिअआ तो फुङाव फट होबाय ओमफ्राय आबौ फैखाबाय आबौआ माने आबौ फट होबाय ओमफ्राय ज' फैनानै जाबाय लोंबाय ओमफ्राय जा एसे रेस्ट लाबाय आरोना दा आबौदो गुमैदो थांफिनसिगोन आरोना तो बेबायदिनो दिनैनि समा आरामै ओंखारलांबाय जोंनिया ओमफ्राय मोनसे निउसबाव बेखौथ' गासैबो मिथिखादों नङा होमबा जोंनिया माने लिना आब'आ माने हाबा जाबाय आं भिडिअ देखायगासिनो तो आसा खालामो आब'नि संसारा मोजाङै माने लोगोफोरा आपडेट लाबो आब'नि मोजां आंखालाव आरो बेनि थाखाय आरो जुबिनदानि निउस ओंखारजाबायना हेपि मेरिड लाइफ आब' आंनिफ्राय आरोना तलर बिहानसिमोन दिननि भिडिअ दै ओमफ्राय माथो बुंबावनो जुबिनदानि सायावथ' आरो गोबां दायो माने गोबां गोदान निउस ओंखारबाय नङा होमबा जेरैबायदि मार्डारनि सायाव गोबां बाथ्रा फैदों तो बिनि सायाव आं भिडिअ बानायगोन जि मोनसे निउस मोनदों आरोना आरो गाबोन जुबिनदाखौ सावनाय जागोन आं जोबथियाव जुबिनदानि मोनसे फेमास मेथाइ बेखौ आं एसे रोजाबनोसै आरोना दा जायखौ बुंदोंमोन जुबिनदाया जे बिथांनि लास्ट जात्रायाव बेखौ माने रोजाबना होनानै तो बेखौ आं दायो रोजाबनोसै जायनि मुङा जाबाय मायाबिनी মায়াবিনী রাতের বুকু দেখা পালো তোমার ছবি ভরা দিলা কুপঙে আহি আর পুনৰ তুমি যে মোৰ শুকান মনৰ নিয়ৰৰে চেঁচা পাক নামি অহা ৰ'দলে নৈ মোৰ দেহত প্ৰতিপুৱা ধুমুহাৰ সতে মোৰ বহু যুগৰে নাচো আন্ধাৰো খচামো বহু দিনৰে আপোন নিজানৰ গান মোৰ শেষ হ'ব ভাবো তোমাৰ বুকু लोगोफोर बेखिनियानोसै दिनैनि भिडिअआ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै बाय बाय